जे जागावा बोरिरक बस्तान आगुगै सामने ताङिमा ताङनि रियादि तंखे बखा खंजानके आसामं जायाखै आबुनि बादिनो तिनिल' मुखनाराबो गोबांनो दिनै बुखुखसा दिनै दफानि बागै खानांगौ दिनै हानि बागै खानांगौ बर' रोड ब्लक हायखौ लामा ब्लक खानो हानाय फायलायजा आबुनि बागै जों तिरक जोंनावबा आसुगै दंजावो political simple जावो जतन सिनि local issue नांमानि जागाव होनके जों जतन थांजां नांनाय जों political आं सिप्रामा थाखायो आं IPF थाखायो आं CPIM थाखायो आं BJP थाखायो हनै दंजावो जेफोर जोंनि दफानि बागै जों थांजांना नांगौ होनके जों आफोर थांजाके खरांनाति थानाय आबुनि बागैनो आं तिनि अरा কোনো পার্টির বরকনি থাইয়া আং খরচা বিশ্রাম গঞ্জনি বরকনি আং অরুদ ব্লক থাইয়া আং অরুদ কাছে লোকাল হিসাবে আং থাইয়া আনি দফা আনি হানো হামজামানি বাগে আং তিনারা থাইও আগুনি বাগে চিনি যত বুমারক যত ব্রিরক जों अमने चिनि बखावे चंगो जों जेफो फाना जों ब्रिरक बकानो आगुगो जों चिनि हा चिनि दफानि बागे हिके जों लगिरो आगुनि बागा मासे कक थाब्ला जों ब्रिरकबो तमा बुरि तमा सुला तमा सिक्ला तमा बुरा जत थांजाके चिनि नांमानि सुहंके जों खरांति खालायनाय तिप्रासा आयोगलथों हामबाय आसं Bang kalah ha. Sampai kali ke sana. Ayang ko thang hai ADM thang da. Ayang ko Kan tu tak ADM phải chăng chứ? ADM sa so. ADM ta so. Vốn senang u. Bota bro. Apa phải? Ayang ko phai ben bila jam dia. Buat kita rasa berlaku sih ini kan. Betul. Amai ro hatta. Đây là cái tăng của mình rồi. Đây là cái tăng của mình. Subur tu deh. Subur tu. Langsung tenggang, nói Ini tem mana? phải nhảy. Ini nanggur tahu ke mama yang tu.